मायदि गाखोलायनो न'खैनि इदि बिबोलाय बारखोलाङो माथो बेलाय औ 3 फुट जानांगौना नै बारखोगोनथ' आरो सोर होनाय नोंनो बे जेनेबा अमा आयदा बेफोरबायदि फिनायखौहाय हौवाया मबाइलाव नायनानै बिदि खालामसै जों नालाय ओमफ्राय बे जेनेबा नों बे न' बानायनायाव ओरैनो खै हाजारसो खरसा जानाय फार्स्ट टाइम लाख थांबाय ओमफ्राय अमायावलाय अमायाव 3000निफ्रायनो स्टार्ट होबाय आरो जों मासेल'सो बायदों नालाय अ मासेनिफ्रायनो स्टार्ट जाबाय ओमफ्राय मासेनिफ्राय जेनेबा फिसाखौ लाखिजोबदों ना मादोंमोन जाहैबाय बेनि फिसाया माब्रैल' जादोंमोन माब्रैल'मोन ना माब्रैखौबो लाखिखादों आरो ओइ अरगोनलै नै बोरैबाबा मानै बुन्दा नै बुन्दै आच्छा आच्छा बर'नाव हाबा जाफैना खै बोसोर जाखो होनदों 13 बोसोर जाबाय हौवाया माबायाव थांदों ना अमा ट्रेनिं लादों औ डिब्रुगड़आव इयाव सोलोंना फैबाय आरो आच्छा ओमफ्राय जेनेबा नोंनो खोन्थालांबाय लिरना लाबोखादोंमोन इयो आरो बिसिना ग्रुप थायोना मा मोनसे जायो होनबाथाय सोंबानो आच्छा होमबा नोंना सानसेयाव खै हाजारनि जायो होनदों दायो आदारा हाजार माने बिदिथ' हिसाब खालामाखै जोङो बिदिनो सप्तायाव 1000सो थांखायो सप्तायाव 1000सो गुन्दैया आरो आदार बायनांगौना 3000 थाङो आदारा दाम जायो नालाय आदारा दाम जायो आच्छा होमबा नोङो स्टार्टिंआव अमाखौ माबेसेनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन होनदो मासेनिफ्रायनो ओरैजा फैबाय दायो फुङावनो एसे दिन्थिनोसै आङो लकेल प्रडाक्ट बानायदोंनो बिस्रा अमानि फार्म बिराद गोलावखा न'आबो एसे दिन्थिलांसै नङा होमबा बिसोरो माबायदि आदार होयो बेनिफ्राय माबेसे अमा दङ दाथ' माने सोरनावबा अमा आदारा अमा मा होनदों बेमारजोंहाय खिन्थु बिथांमोना नै इयाव मासे वाव माथो लकेल गोजासो नामासो अमायालाय नालाय ओमफ्राय नैयाव मासे बाब माथो गिथावथारलै बे बुन्दासो नामाब्रा जा नायखादों माथो आंखौलाय नै थिगानोथ' आरो मा आदार होयो बिस्रालाय बाब नै गुदु बुरजाथारलै माथो मानै इयाव मानै अ नैबेयाव फिसाफ्रा बेयाव वाव ओमफ्राय नै बियो गिलायलाङोलां बे बिमाखौ माथो बारखोना फैगोन नामालै मान वा खिन्थु बिस्रा मा दाना होयोथाय ना गावनो लकेलसो बानायना होयोना मानासो बेखौ मोजां मिथिलाङो हैद न'आबो नै गोलावखा सानसेयाव बेसेबांसो आदार जागोन बायदिथाय आं एसे दा मालिकजों रायलायनो र' गोलावथार नै बबाव थांखो मालिकआलाय बा ओमफ्राय सानसे थाखाथारो आङो दाना अमा मालिकजों एसे रायलायनोसै अमायाथ' बिराद बुरजा आरो माने सानाव सानसे माइ हानो थांबावोसोनो ओमफ्राय जाहैबाय दा मानसियाथ' बे माबाया गासिबो लकेल गोजा नामा नैबेलाय बिमा नामा बियो बेबो गासिबो बिमा गोजा बेबो बिमा बे बुन्दा बेलाय बे बिमा ओमफ्राय बै फिसालाय सोरनि नै ओमफ्राय बे हा इयो वालखौ बारनो हाया बाराना हनै ओमफ्राय जेनेबा नोङो सानसेयाव खै केजिसो माबा होयो बाल्थिं मोननै है दावरावथार जाबायलै बेयाव दावरावथार जाबाय माथो दायो आदार होखांबाय नामा होनांगौसो जेनेबा सानसेयाव नोङो जेनेबा खै केजिसो गुन्दै होनांगौ बायदि अरगोनलै नै अरगोन सानसेयाव खै केजि होनांगौ 10 केजि खेबसेयावनो बेनिफ्राय दा जेनेबा नोङो दानाखौ बबेनिफ्राय मोनो कन्टेक्ट खालामना लाना होफैयो दा नैबे फिसा दाना जानो हाबायना दा बेखौ फानगोन नामा लांथ'वाखैना मासेयाव थाइबेसे हरगोन दा बेखौ दाम गैया नालाय ना नैबे बिमा जाहैबाय नामा दिनै बिसोरनि बिमा होद अरगोन नामाब्रा अ आरो फिसा मोनबावसिगोनसो आच्छा ओमफ्राय दा जेनेबा नोंथ' हारसिंसो हौवायाबोथ' गैया नोंना ओमफ्राय दाना होनायाव जेबो खस्थ' मोना खस्थ' जायो सानसेयाव खेबेसे होयो होन्दों नोङो खेबेसे होयो खेबनैल' अमा गिदिर नालाय ओमफ्राय माबा मुलिफोर होयो नामा ओमफ्राय दायो होथ'वाखैना आच्छा ओमफ्राय जे बेलेगाव जे बिराद बेमार जादों बेयावथ' जायाखैना नोंसानाव जायाखैना ओमफ्राय नोंसोर दा जेनेबा मालायनि अमाखौ जाफैना जाफैया जाफैयाना न'निसोआ आच्छा ओमफ्राय दा नोङो जेनेबा गुन्दैखौ बोरै नागिरनानै बे मेनेज खालामो
गामियाव ओइ टमटम अनलाफोरखौ माबायो बिसोरो खबर होयो आदसा ओमफ्राय दा नोंना हौवाया माबोरैजाय एथु गोजानाव थानानै इफोरबायदि जे अमा फार्म जे नोंनो खालामनानै होबाय दा हौवाया ओमफ्राय मा बुंहरो नोंखौहाय हौवानि आयदा हौवानि आयदा गोजा दा जास्ट माने नों दा आदारल' होनांगौ ओमफ्राय आरो दा नों दानि बुंबाय सानसे माने आं माइ हानो थांबावोसो होननानै बुंबाय दा ओमफ्राय आदारखौ सोर नायगोन अमाखौ सोर नायगोन दा फुङाव आदार होना थांबाय उनाव फैनायाव होबाय अ होमबा सानसे माने सानाव खेबनैल' खेबनै दं सानसेयाव खेब होबाय थानांगौ फुङाव खेबसे ओमफ्राय दा फिसाखौलाय सोर होगोन दा फिसाफोरनोलाय फिसालाया होगोन स्कुल गखांबा आदसा बेबायदि आरो दा ना होमबा नोङो दा जेनेबा माखासे आइजोफोरखौ मा बुंनो सानो जेनेबा अमा फिसिनाया मोजां नंगौना नङा बायदि मोजां खस्थ' ना ओरैनो बे खस्थ' ओमफ्राय एक्सुवेलि नोङो दायो मा मानसि बै समाव मा मानसिमोन दायो मा मानसि जाखो दालाय जे एसे रायज्लायनोसैलाय जेनेबा पार्सनेलि हाजंमोन ना हाजंमोन आदसा दा ओमफ्राय नोङो हाबा जाना खै बोसोर जाखो 13 बोसोर ओमफ्राय नैबे अमा फिसिनाय आयदाखौ सोर फोरोंनाय नोंनो माबायदि गाखोलायनो न'खैनि बिदि बेलाय बारखोलांसो माथो बेलाय 3 फुट जानांगौना नै बारखोगोनथ' आरो सोर होनाय नोंनो बे जेनेबा अमा आयदा बेफोरबायदि फिसिनायखौहाय ओमफ्राय बे जेनेबा नों बे न' बानायनायाव ओरैनो खै हाजारसो खरसा जानाय फार्स्ट टाइम लाख थांबाय ओमफ्राय अमायावलाय मासेनिफ्रायनो स्टार्ट जाबाय ओमफ्राय मासेनिफ्राय जेनेबा फिसाखौ लाखिजोबदों ना मादोंमोन जाहैबाय माब्रैल'मोन ना माब्रैखौबो लाखिखादों आरो ओइ अरगोनलै नै बोरैबाबा आदसा बेबायदि आरो जानाय अरगोनलै गिथावथावसो ओमफ्राय नोंना हौवाया माला फैगोननो सोंहरा अमाफ्रा बोरै जाखो बोरै माखो बैसागुआव फैयो ओमफ्राय नोङो जेनेबा बेयाव बर'नाव हाबा जाफैना खै बोसोर जाखो होनदों 13 बोसोर जाबाय आदसा बोरै बबाव लोगो मोनलायनायब्रा बर' रोंजोबथारबायना दाना एसे आदसा फार्स्ट फैजेननायाव माबायदि मोन्दोंमोन नोंलाय भाषा रोङा मा रोङानो माने माला रोंगोन थादों आरो आदसा औ ओमफ्राय नोङो दा जेनेबा अमानि माबाखौहाय सोब माने मा मुलि होयो बेखौथ' नों एसे खिन्थिहरदो होमबालाय अमाखौहाय हौवाया माबायाव थांदोंना अमा ट्रेनिं लादों डिब्रुगड़आव सोलोंना फैबाय आरो आदसा ओमफ्राय जेनेबा नोंनो खोन्थालांबाय लिरना लाबोखादोंमोन इयो आरो बिसिना ग्रुप थायोना मा मोनसे जायो होनबाथाय सोंबानो आदसा होमबा नोंना सानसेयाव खै हाजारनि जायो होनदों दायो आदारा हाजार माने बिदिथ' हिसाब खालामाखै जोङो बिदिनो सप्तायाव 1000सो थांखायो सप्तायाव 1000सो गुन्दैया आरो आदार बायनांगौबा 3000 थाङो आदारा दाम जायो आदसा बेबायदि खोथा होमबाथ' नोंना गासिबो होमबा अमाया माने लकेल आरो ना फार्मनिथ' नङा दिसिथ' नङा ना बेफोर जानुवारियाव फाननानै बेखौ फाननानै होमबा सोलायनो नागिरदों जोलैखौ फिसा मोनबाथाय फिसाफोरखौ बिमालाय फिसालाय फाननानै फार्म लाबोसिगोन आरो आदसा होमबा नोङो स्टार्टिङाव अमाखौ माबेसेनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन होनदो मासेनिफ्राय दायो माबेसे जाखो नोंनाव अमाया दा 6टा दं फिसायाबो गिदिरा फिसायाबो 6टा सिगांथ' खासिफोर फाननाय जाबायना दासिम जेनेबा नोंसोरो अमा फाननानै खै लाखसो खामायखो दाख्लै लस जाबाय बिमा मानैनि फिसा फाननो गोनां बेमार जानानै माने बिदि खिनाय जादों खिनाय जादों आदसा बिदिनो लाब जायो थेवब्लाबो नोंनिबा मोजां नंगौना नङा बिदि अमा फिसिनाया फिसिनो हाबाथ' मोजां ना अमाया माने बोसोरसेयावनो फाथालथाम फाथालब्रै जायो नालाय बोसोरसेयावनो फाथालथाम होयोना फाक्का आदसा होमबा दा नोंना जेनेबा हौवाया जेनेबा अमाखौ फार्म खालामनानै मानो बाहेरायाव थांखो न'आव थाबा आरो अमा आदार होनो थाखाय लन दं आदसा बायनांगौ जायो हारसिं
ओंखायनो बाहेरायाव थानांगौ जाहैबाय आरो ना होमबाथ' अमा फिसिनायाबो मोजां ना दा सोरनाबा सोरनाबा जे बेमार जालाजोबदों बेयो मानि थाखाय जादों मिथिगौ ना गाव गावनि एक्सेप्ट थानांगौ मानसिफ्रा ओरैनो अमा बेमारा जाबाथाय थाया ना जोंना बोसोरथाम जाबाय खोमा एखेरे बेमार जायाखै आरो ना दाथ' जेनेबा जों फ्राय गामियाव नुबाय अमायाथ' गैलानो ना ঠিক আছে गोजोननाय थाबाय बे जाहैबाय हाजंसोमोन दै मानसिया बर'नाव फैनाया दिनै खै बोसोर जाखोनो 13 बोसोर जाबाय 13 बोसोर जाबाय माने हौवाया अमा ट्रेनिं लादोंमोननो अबाव लादोंमोन डिब्रुगड़आव अमा ट्रेनिं लादोंमोन अमा ट्रेनिं लानानै गाहा माने अमा नैबे फार्मखौ खुलिनानै थांनानै माने जाहैबाय हिन्जावनो माखासेखौ फोरोंना गालांबाय दा हिन्जावानो सामलायबाय थायो आरो बेना जाहैबाय अमाया गासिबो लकेल गोजासो माने फार्मथ' अमा गैयाना फार्मथ' अमा गैया गासिबो माने लकेल गोजा आरो ओमफ्राय मा जाहैबाय बेयाव आं मोनसे नुदों आरोखि ना गामि एरियायाव दायो फ्राय जायगायावनो बा जोंनि नैबे दा आं बेलेगनिखौ बुंनो थांला नैबे जोंनि धेमाजि एरियायावहाय जाबायदि अमानि माने बेमार जादों खिन्थु बिसिनाव माने अमाया बेमार जायाखै होन्दों ना खिन्थु बिजि होदों नामा आदसा बे बिजि बोसोराव खेबसेबाबो होथारनांगौ ना ओमफ्राय बेयाव माने थाइबेसेसो खरसा जायो बिजि होनायाव जेनेबा हौवायासो बायना लाबोदों आरो ना आदसा गावनो बायना लाबोनांगौ गावनो मारियो बिजिखौबो गासिबो रोंजोबबाय अमा बुन्दाखौबो गावनो माबादों आदसा बेबायदि आरो ना ओमफ्राय दायो बे ना मा जाहैबायनो अमा दाना होनायाबो सोब गासिबो लकेल अमायाबो लकेल ओमफ्राय आरो सानाव खेबनैल' होयो जाहैबाय जोंनाथ' अबावबा माने गाबबानो होयो सानसेयाव खेबथाम खेबब्रै गाहाम जायो खोमा खिन्थु बिसिना जाहैबाय अमाया सानसेयाव खेबनैल' दाना होयोनो जेरै हुदा खालामो ना बेबायदि आरोखि ओमफ्राय दा माने दानाखौबो माबोरै जायो होनदों सोब लकेलानो ना बोरै कानेक्सन खालामना लाबोयो होनना बुंदों बोरै कानेक्सन खालामना लाबोयो दानाखौ कन्टेक्ट खालामनो आदसा कन्टेक्ट खालामनानै मोनो ना गामियाव एसे एनै मोनबाथो लाना जोङो अमाया बुरजा नालाय ना मास मोनसेयाव 10 कुइन्टेलसो बेखौनो आं दिनै नोंथांमोननो दिन्थिबाय अमा मालिकाबो नै दा आरो माइ हानो थांसैलाय ना नोङो मा ओंख्रि संखो थास'जों अमा बेदर बयलार अमानि खोथा रायलायगौ मानसिया माने मा जाहैबाय एसे गोसोम जादोंनो गावहा एसे लाजिदों माने सानफ्रोमबो माइ हाबाय थायोनो ओंखायनो आंखौ बुंदोंमोन केमेरायाव आंखौ दिन्थिनाङासो होनना बुंदोंमोन थेवब्लाबो आं एसे खावलायबाय मानसिया एसे थेवब्लाबो थाखुमा रायलायबाय आरो नोंथांमोना गाज्रि मोननाङा थेवब्लाबो एसे दिन्थिबाय आरो मानसियाबो माने हाजंसोमोन नालाय बर' एकदम पारफेक्ट जाबाय रायलायनाया दिनैसो माने 13 बोसोर जालायलांबाय हाबा जानायानो बहाथो रोङा जानो बे जाहैबाय जोंहा 2 नं धनसिपुर गामियावनो जोंहा एकदम गावनो फार्म बानायनाय नै न'खौ नायनानै माने एसे खरसा जादों होनदाना न'आवहाय 1.5 लाखसो थांदों होनना बुंदों बानायनायाव खरसा जादोंआनो आरो ओमफ्राय आरो माखासे बेयावबो बायनाय थाबावबायना मटर बायदिसिना बेफोरबायदिनो हेन नंगौ माबा मोनसे फार्स्ट टाइम नों बिजनेस स्टार्ट खालामनोबा नोंनाव माखासे केपिटेल थाग्रोखानांगोन बिनि उनावसो गाव माने स्टार्टखौ खालामनो हागोन आरोखि ओंखायनो आङो नैबेखौहाय एसे दिन्थिबाय आरो ना जेसेबांखिनि आङो नुबाय फ्राय गामियाव माने अमाया बेमार जानानै थैजोब्बाय खिन्थु बिथांमोननाव दासिम दङ बा जोंनावबो दं आरो जोंनाबो बेमार जाथ'वाखै बर्थमान भगबाननि अननायाव आरो बिथांमोनहा बुंबाय दानि बियो बिजिबो मा होनो खै मासाव होनांगौ बिजिखौ ओरैनो आन्दासाव बोसोराव खेबसेल' गिदिर फिसा खुनु खोथा गैया गोरलैबाबो थुजायो आरो खिन्थु बोसोराव खेबसेल' होनांगौ आरो ना बेबायदि ओमफ्राय मा जाहैबाय माने बेनाथ' अमायाबो नुबाय नोंथांमोनहा अमायाबो लकेल दानायाबो लकेल ओरैनोथ' अफ्रिथ' जेबो होआखोमा ना ओंखामफोरखौनो आरोना दैज्लाङाव थास' एथ' बुरजा अमाजों थास' होनायाथ' बाब बिराद खस्थ' जागोन बे थौसेया सानसेल' आदसा खस्थ' जायो आरोखि ओंखायनो आङो दिनैहाय फुङावनो फैनानै आं नुबाय थादों बिसिनाव बे अमा बानायनायखौ खिन्थु दिनैसिम माबेसे दङ आरो बेसे बुरजा खिन्थु न'खौल' नुहुरबाय थायो आं गोलावनो बे लामाजों आं सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालामोमोन नालाय ओंखायनो दिनैहाय फुङाव फैनानै आंबो नायथारबाय आरो लोगोसे नोंथांमोननोबो दिन्थिनो होननानै आं बेखौनो भिडिअखौ बानायबाय आरो जोंहा अमा नैबे मालिकआबो एसे रायलायनो लाजिदोंनो मानो होनबा माने देलायाखैबो मानसिया एकदम फुङावनो सिखारबाय आरो दा ओंखाम जाखांनानै ओंखामाबो रेडि जाबायनो ओंखाम जाना दाखौ माइ हानो थांसैलायनो दा एकदम माइ हानायनि सम नालाय ओंखायनो दिनैहाय आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ दिन्थिबाय नोंथांमोनहा जुदि सोरबाफ्रा जुदि माबायदि फार्म खालामदों खालामाखै आंथ' मोजां मिथिला थेवब्लाबो बिथांमोनहा जाबायदि फार्म बानायदों सोब लकेल गोजा आरोखि लकेलानो लकेल ओंखायनो माखासे नेमफोर थामारनांगौ बा माखासे आइडिया थामारनांगौ अब्ला माने माखासे बेमार आजारनिफ्राय जों बासिनो हायो आरोखि ओंखायनो आं बेखौनो नोंथांमोननो माखासे इनफरमेसन बायदियै दिन्थिहरबाय जायफोरा जुदि फिसाफोर
फिसाफोर नांगौबा बिथांमोनाव लांफैनो हागोन दाबो फिसाखौ दङ फिसाया 6टा दङ फाननो हाबाय आरोखि ओंखायनो आङो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय सोरनोबा जुदि फिसा नांगौबा आं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिहरबाय आरोखि जुदि नांगौबा नोंथांमोना लांफैनो हागोन आरो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नोंथांमोना मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय अके बाय बाय